थांनाय 24 घन्टायाव गिख्रंथाव बार बारनायजों आसामाव गोबां खहा। 41,410 सा सुबुंफोरनि भुगिनांनाय आरो सानै सुबुंनि जिउ खहा। रिपर्टनि बादिब्ला तिनिसुकिया जिल्लायावनो गुबुन गुबुन जिल्लानिख्रुइ गोबांसिन खहा जादों। नंगौ, थांनाय 24 घन्टानिफ्राय आसामाव बार बारनाया गिख्रंथाव महर लादों। बेबादिनो आसामनि गासै गं 7 जिल्लाफ्राव गिख्रंथाव बारहुंखाजों गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बादिब्ला आसाम नाङैनो थांनाय 24 घन्टानि गेजेराव दिनैसिम गासै 41,410 सुबुंफ्रा गिख्रंथाव बार बारनायजों गाज्रि भुगिनांनानै दं आरो बे बारहुंखाया आसामनि मोन 7 जिल्लानि गासै 144 गामिफ्राव गोबां गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। आसामनि गं 7 जिल्ला हाइलाकान्दि, तिनिसुकिया, हजाइ, गवालपारा, काछार, धुब्री आरो बङाइगाव जिल्लाफ्राव गिख्रंथाव बारहुंखानि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला तिनिसुकिया जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन बारहुंखाजों गोहोम गोग्लैनाय खौरांखौ मोन्नाय जादों। बेबादिनो बारहुंखाजों 37,182 सा भुगिनांनाय सुबुं आरो गं 54 गामिफ्राव बारनि गिख्रंथाव गोहोम गोलैनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो आरोबाव गिख्रंथाव बारनि गोहोमजों तिनिसुकिया जिल्लायाव सानै सुबुंफोरनि अबथिरा जिउ गोमानाय खौरांखौबो मोन्नाय जादों। बे समाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा मोनहोनो रैखाथि बिफाना गुबुन गुबुन थांखि लानानै हाबा मावगासिनो दं आरो बे समाव जिउ गोमानांनाय सानै सुबुंनि नखरनो नखरफायाव 4 लाख रां खहा सुफुंहोनो थाखाय फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि गिख्रंथाव बारहुंखानि गोहोमजों दासिम गं 7 जिल्लायाव गासै 883 थाग्रा न'फ्रा खहा जानांबाय। केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004382882 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।